Nơi đi vào đâu, đi vào đâu, đi vào đâu. Lạc hậu lại ba, lạc nơi núa đây, núa, nơi bên núa nơi. Lại đây nơi, đi ra nơi. Bên chơi. Isla, nơi đi ra, dùng cái gì quay nơi, lại núa nơi. Núa nơi, test đi dùng nơi. Bên chơi. Nơi nơi. Lao vai nơi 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 Thana kena masih ram dia. Nơi nunggu cái này nơi, nunggu cái nơi. Nô nơi, nô, này nơi. Dia dia Thana kena masih ram. Dia baju nunggu, tu ibu Thana kena serba. Lai, isi tahap. Nơi, pan sana barna hai nơi. Này. Nơi. Đâu, cô dâu làm gì vậy? Lao phát làm thằng này bị gieo. Lao khí đi. दाख्लैनिफ्राय जादों दिनै एसे बांसिन फैनाय जादों दा एसे बांसिन फैदों दैया बेलाय नै नङा बेयो नै लावजोब्बाय नै माबायदि फैदों नै थानो हागोन नामा सोरबा बिदियाव बिदि न'आव लावखुगुरिनि बेयो चिरां नै माबायदि फैदों सोर फाग्ला बिदियाव थागोन माथो रावबो नायफैया सोर बोखांफैगोन जोंखौलाय दालाय बेनो जाबा बे नै न' नै ओरैबो न' जों थानो हाला बिदियाव नै दा हादान गाबोन होख्लायहैबावगोनसो ट्रेक्टर लानानै दावहा नै दिनैनि बे दानोसो 8टा साराय 8टानि हरनि साराय 8टायाव खेबनाय नै हायोबा सोरबा मानसि गिदिरफ्रा दैयाव नांदोंबा दानो फै ओंखारबो नै बासायफै जोंखौ बेबायदि दैबानायाव बासायफै नै मानसि गिदिरफोर दंबा नै बेबायदियाव जों संसार जानांगौ आरो बड'लेण्डआव जों बिदियाव संसार जानांगौ बर'आनो जों बर'आलाय जों बर'आ बेबायदियाव बड'लेण्डआव बेबायदियाव संसार जानांगौ नामा नाय नै